Sir. Hello? Yeah, ini auto sir. नोंसोर अबेनिफ्राय फैदों? जों सानसुनिफ्राय फैदों। अबाव थांनो नागिरदों? न'आव। जोंथ' नुदों नोंसिनि लामाया बिराद गाज्रि, मारै बिदि जाखो? मा खालामनो हनै दैयानो माबा बायबाय थायो आरो जोंना लामाया दानलु नङा गोबावनिफ्राय जाबाय बेबायदि जानाया। दैज्लाङाव बांसिन खस्थ' मोनो ना? औ दैज्लांबाबो खस्थ' मोनो मेसेङावबो खस्थ' मोनो जोङो। मेसेङावबो अयथासार हाद्रि अन्थाइ आरो दैज्लाङावबो बिदिनो दैया बारा जायो नालाय। नोंसोरो मा खावलायगोन दा सरखारखौ? जोंथ' मोजांखौनो खावलायो, मानो होनबा थाबैनो जोंनाव बे लामाया मोजां जानांगौ आरो जोङो बाजार जानो मा जानो हान्थामेला जोंना थिग जाया नालाय। बे लामाखौ सिगाङाव मावनाय जायाखैमोन नामा? सिगाङावथ' खेबसे मावदोंमोन, बिदिनो JCBजों मावदोंमोन आरो ओमफ्राय खेबसे मावनानै दा मावै दानलु नंला गोबाव जाबाय थेवब्लाबो 10-12 बोसोर। औ बिदि जाहैबाय आरो 10-12 बोसोर बायदि जाहैबाय आरो। ओमफ्राय बेनिफ्राय मावनाय जायाखै? ओहो खेबसे मावनाय जायाखै जों। नोंथांनि नामखौ फोरमायलाय। आंनि नामा, आंनि गामिया 1 नम्बर सामोदैसा फरेस्ट भिलेज आरो बिनिफ्राय आंनि नामा समेस्वर मुसाहारि। बे लामाया अबेनिफ्राय अबेसिम थांनाय? बेयो सान्थिपुरनिफ्राय डाइरेक्ट खावला बाजारसिम। दा जोङो नुदों नोंथांमोननि लामायाथ' बिराद अबस्था गाज्रि, मा बुंगोन? बुंनोथ' मा खालायबावनो, आजि BPF सरकारा 17 बोसोर जाबाय, तथापिও एखेबारे खुनु बे खामानियाव आगान होआ आरो खुनु गुरुत्व होआ। खुनुरखम खेबसे जोङो माबा मोनबाय आरोखि, बेखौ जब कार्डजों खुनुरखम JCB होनानै माबानो हाबाय, ओमफ्रायथ' गैया। MLAबो खावलायबाय, MLA बिथांमोनाबो नायफैबाय, जागोन होनो फुद्दा जाया। दिनैसिम दासिमबो गैया। नुवाखै बेसेबां दैफ्रा मा जालाबायदों। दाथ' मटरबो सालायजाया, साइकेल सालायजाया। दा दैया बाना, दाथ' जायोबाथ' हान्थुफा गाहाम दै जालाङो बेजों। बिराद उसुबिदा खामानि आरोखि। जोंनि पाब्लिकआव बाहाय अन्तत' जोंनि नाकिदारा एरियायाव 12-13 माबा बस्तिसो दं आरोखि, गामि दङ। 17था गामि दं। दा बे बिराद उसुबिदा दङ, ओरैबो जाया ओरैबो जाया, खुनु माल उनानिया खालायनो हाया, बाजारफ्राव थिग मथ' माल लांनो हाया। जाहाथे सरकारा अननानै गोदान सरकार जायोबा जाहाथे बेखौ प्रथमाव नोजोर होयो, बेखौनो आसा खालायनानै दङ जोङो। खस्थ'आथ' बहुद खस्थ', बेनोसै जोङो थान्दैरेन मोनसे खामानि जायोबाबो दैनि थाखायनो उसुबिदा, गिदिं गिदा लामा फिसा फिसौजों थांनांगौ जायो। आरो स्कुलाव सात्र' साथ्रि गथ'फ्राबो थांनो बिदिनो बिराद उसुबिदा जायो।